दावा? दावा रामजिंदे। दाउखौ एदाव नाङा। Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. So लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। थेवबो आंनि भिडिअआथ' एसे लेट जाखागोन आपलोड जानायाव। स्टिल बैसागुनि माने गाहाम हामलायनाय होबाय बयनिसिमबो। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोननि दिनफोरा मोजाङै थांथों। So दा जों थांनो ओंखारदों बाजिगाव आंनि बिखुनजोनि गामि। So interested बा भिडिअखौ नायलांबाय थादो। नै आंनि बियादैफोर बे जाबाय स्नेहा आंनि बिजावजालि गेजेरनि आदिसखौथ' नुबाय थायो। बिथिं दङ शिवम हाय होन। हाय। हैप्पी बिहु होन बयबो। हैप्पी बिहु। दे थ' जों बाजिगाव थांनि ना? बाजिगाव थांगासिनो दङ। Okay. बैयाव आसुइना डांस खालामगोन। थ' होनबा थांसै। बाय। तो दोस्तों अभी हम लोग जा रहे हैं बाजीगांव, जो कि है मेरी मदर इन लॉ का गांव। तो काइंडली वीडियो देखते रहिए। आज हम जा रहे हैं बाजीगांव में बैसागो सेलिब्रेट करने के लिए। हैप्पी बैसागो एंड पंजाब के लिए हैप्पी बैसाखी और असम के लिए हैप्पी बिहू। ये कीप वॉचिंग। बाय। कीप वॉचिंग। तो बरपेटा रोड से बाजीगांव का डिस्टेंस है 8.6 किलोमीटर्स। तो हम लोग 20 मिनट्स में पहुंच जाएंगे। सफैबाय बाजिगाव ओमफ्राय दा थांगासिनो दं आइनि बिदानि न'आव। ओमफ्राय बाखिखिनिखौ आइयानो खोन्थागोन दे अबाव मा दङ आइनिनो गामि नालाय। ओमफ्राय बाव दिनै हराव कालचारेल प्रग्रामबो जागोन। मोनसे फिल्ड दङ आं नोंथांमोननो देखायनि र'। तो दोस्तों हम लोग पहुंच चुके हैं बाजीगांव। अभी हम लोग फ़िलहाल है मेरे हस्बैंड के 2 नंबर मामा के घर पे। और ये जो फील्ड आप लोग को दिख रहा है वो एकदम बिल्कुल मामा लोग के घर के ऑपोजिट पे ही है। और यहाँ पे आज रात को कल्चरल नाइट होने वाला है, बिहू फंक्शन। तो पहले चलिए मामा लोग के घर। तो दोस्तों ये गांव मेरे सासू माँ का गांव है। तो चलिए अब बाकी डिटेल्स सासू माँ ही बताएगी, मेरी मदर इन लॉ। हाँ इनकी सासू माँ मतलब मेरी दादी माँ है। दावा? दावा रामजिंदे। दाउखौ एदाव नाङा। तो दोस्तों ये है माई भाखरी मतलब ग्रैनरी, जहाँ पे धान स्टोर किया जाता है। और यहाँ का कॉमन है, हर घर में ये होता है। तो थोड़ा मैं ऐसे दिखा देती हूँ ऊपर से मामा लोग का घर। और यहाँ पे शिवम आते ही मतलब मस्ती करने लगे अपने कज़न के साथ। ओमफ्राय दा जों खाजि जानो फैबाय सिनाव। ओमफ्राय बिथिं दङ बेवाइफोर बिजि एकदम पुरा बेवाइफोरा एकदम जों डिस्टार्ब होफैबाय आरो बैसागुनि एकदम माइब्रानि एकदम मा होनो गोदै मोनलोङो सिनाव फैबाथाय। स' जों खाजि जानोसै होनबा। संक्रान्तिनि अमा बेदर खाजि गोखा गोखै माबायदि गोथाव जादों ना? गोथाव। बे गामिया बाजिगाव फोथार आंनि जोनोम जायगा। बेयाव प्रत्येक बोसोरावनो बैसागुआव फांसन जायो, खेला धुला जायो। बेखायनो जों नायनो फैयो बेयाव। बे माबाया बारिया जोंना गंनै, बेयाव जन्म ओमफ्राय बै मोनसेयाव दङ। बेयाव खालांनानै आइ मानानै थैखांनानै न'आ गैला आरो दा गावबागाव गासिबो साफा फेरफा जाबाय। ओमफ्राय गेदेरा नैबेयाव थाफैदों आरो बे बिथायाव। बे आमाइ गेदेरनि न' ना? गेदेरनि माने 2 नम्बरनि गेदेरथार क'क्राझाराव। एकदम गिदिरा क'क्राझाराव थायो। गेदेरथारा बे गामियाव बैथिंजाय थायो। दा थांगोन। ओमफ्राय दा जों खाजि जानोसै। दा खाजि प्रत्येक माबानो घरे घरे खाजि जालाय लायो बिदिनो।
बैसागु माबा मोसौ थुखैनायाव ओमफ्राय गाबोन आरो फुजा खालामगोन हुम सावगोन मन्दिर दङ गामियाव बे गामियाव ब्रह्म धर्म मन्दिर दङ बेयाव हुम सावगोन गाबोन 1 तारिखआव हेलौ बे जाबाय आदैनि फिसाला उन्दै 3 नाम्बार हेलौ बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ आंनि तरफनिफ्राय जासिहरजोब्बाय बैसागु बोथोरा जाहाथे मोजां मोजां जालांथों बे आंनि तरफनिफ्राय नोंथांनिसिम गासिबो आंनि इसोरनिसिम बोर बिनाय थैंक यू। तो दोस्तों ये है ब्लैक राइस बियर और चिकन विद हर्ब्स एंड बनाना स्टेम। और चिकन विद हर्ब्स एंड बनाना स्टेम का अगर आप लोग को रेसिपी चाहिए तो लिंक मैंने डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दिया है वीडियो का, आप लोग देख सकते हैं। आंनि बिजावजाली बे 2 नंबर। तो दोस्तों यहाँ पे आज सब लोग का एक गैदरिंग हुआ है, मतलब गेट टुगेदर टाइप का हुआ है। तो जैसे कि हम लोग के सारे देवरानी जेठानी सब लोग आए हैं, मेरी मौसी भी है और हम लोग मिलके यहाँ पे चिकन विद हर्ब्स, फिर पॉर्क विद हर्ब्स और राइस बियर ट्राई कर रहे हैं। सो दा जों बेनिफ्राय थांसै ओमफ्राय आरो मोनसे न'आव थांगोन नायलांबाय थादो। ओमफ्राय नै नायदो शिवमखौ आरो आंनि बियादैखौ माने शिवमनि काजिन ब्रादारखौ एकदम सानैबो पुरा मोसागासिनो बाव फैनानै फिल्डआव। एक्चुअली बे फांसन जेराव जागोन बेयाव तारमाने मिउजिक दामगासिनो नालाय, स' बिसोर एकदम पुरा मिउजिकआव मोसागासिनो। दाथ' आं मिउजिकखौ दामनो हाला, कपिराइट फैगोन नहले। तो शिवम और उसका कज़िन पूरा डांस कर रहे फील्ड पे। वहाँ पे फंक्शन जहाँ पे होगा वहाँ पे एक्चुअली वो लोग म्यूज़िक बजा रहे हैं, तो ये लोग दोनों पूरा मस्ती कर रहे हैं ओपन फील्ड में। थांनो ओंखारबाय आरो बेवाइफोरनि मोननि न'आव ओमफ्राय नै बेवाइफोरनि पिलपिलि जों बावनो गाखोना थांसै दा बिनिसिम। सोर सोर दङ पिलपिलियाव नायदो। बिजावसालिफोर दङ दा आंबो गाखोनोसै। स' रायलांबाय थादो। बेवाइफोरा हाय होदों। तो दोस्तों अभी हम लोग ई रिक्शा में बैठ के थोड़ा सा गांव में सबके घर में विजिट दे के आते हैं। तो अभी और जेठ जी लोग के घर में भी जाएंगे, तो चलिए चलते हैं। जों मादैमोननि न'आव फैदों बैसागु खाना खाजि जादों बयबो खाजि। बे मादैनि बिहामजो नै बियो बिहामजो उन्दैथार आरो नै बे फिसाजो एक्टरनि बिमादै। हैनो आंनि बिबनां जागोन क्यूटी क्यूटी एकदम। इधर भी है मेरी ननद आई है। ये मेरी दीदी है। नहीं है, बुआ है। यंग बुआ। मादैमोनाव फैदों जों दा बेरायनो। नै बे मादै जोंनि मादै बिसिनाव जाखांबाय खाजि जाखांबाय बिसिनाव दे। तो दोस्तों ये है मेरी मदर इन लॉ की चाची, मतलब मेरे हस्बैंड की नानी। तो अभी हम लोग यहाँ से जा रहे हैं, तो जाने से पहले थोड़ा आशीर्वाद ले लेते हैं नानी जी से। और एक्चुअली यहाँ पे बिहू में नियम ही है बड़ों का आशीर्वाद लेना। तो अभी हम लोग जो कि जा रहे हैं तो थोड़ा आशीर्वाद ले लेते हैं। और दोस्तों एक्चुअली कल 1 तारीख है, तो कल से गांव-गांव में मतलब बैसागु डांस जो होता है हम लोग का, बोरो लोग का ग्रुप डांस, तो सब लोग ग्रुप करके हर एक के घर में जाके डांस करते हैं। तो अनफॉर्चुनेटली आज 1 तारीख नहीं है, तो वो मैं आप लोग को आज के ब्लॉग में नहीं दिखा पाऊँगी। होपफुली कभी अगर मौका मिला तो ज़रूर बनाऊँगी उस पर भी ब्लॉग। तो आज तो बस हम लोग का ऐसे घर घर जाके हम लोग ने ही विज़िट किया है। जाबाय लोंबाय आबैमोननाव दा जों थांसै एन्ड फाइनल डेस्टिनेशन जोंना बै बेवाइमोननि न'आव। दोस्तों अभी हम लोग हैं मेरे हस्बैंड के सबसे बड़े मामा के घर। तो अभी यहाँ पे हम लोग फाइनली लंच करेंगे। ऑलरेडी बहुत लेट हो चुका है, इट्स 4 o'clock। तो अभी खाना वाना खाएंगे, उसके बाद यहाँ पे आज कल्चरल नाइट है, प्रोग्राम होगा गांव का, तो थोड़ा अटेंड करके घर जाएंगे।
तो देखते रहिए अगर इंटरेस्टेड है, और कैसा लगा कमेंट सेक्शन में ज़रूर बताइएगा। विलेज लाइफ बेजा बाय बाजै एक्टरनि बिब' एकदम जों बेयावनो मिथिनाय फिसौला बादों। ओमफ्राय बेथिं दङ बिज'जालि बयनिसायबो बे गिदिर एकदम जोंनि खानदाननि माने बिखुमजोमोननिफ्राय बे आब'आनो बयनिसायबो देरसिन। ओमफ्राय जों खालि बाजिगाव फैबा बिथांमोनावनो एकदम डिस्टार्ब होबाय थायो आरो एकदम बिराद गोथाव गोथाव संनो रोंगौ एकदम आरो दङ आब'मोना जाबायलाय थायो। ओमफ्राय दिनैबो माने सब बाजिगाव बेरायनानै बिसिनावसो डिस्टार्ब होफैयो आरो जानाय लोंनाय सब। ओमफ्राय दिनैबो फैबाय बेवाइफ्रा मिनिलायलांबाय। आंनि बिहामजो गेदेर बियो नुवाखै ओरै बिदा गेदेरनि बिहामजो। आं दा किचनाव हाबनोसै एकदम नै दाउ बेदर जानोबा। ओमफ्राय बिथिं दङ बिहामजो, आंनि बिहामजो एकदम थारमाने बिज'जालि गिदिरनि बिहामजो। स' आंनिबो बिहामजो जाबाय, आं बिखुमजोबो जाबाय। ओमफ्राय बिथिं दङ आंनि बिखुमजोआनो जायो, एक्चुअलि एक्टरनि बिमादै जायो, स' बिखुमजो जागोन। ओमफ्राय आं खिन्थु मादैखौनो लिङो ना, मादै लिंबा बांसिन क्ल'ज टाइप मोनो आरो। ओमफ्राय दा आइखौनो होनसै दे, आइया थारमाने सेन्ट मेरिजाव मावो ना, सेन्ट मेरिजनि टिचार, जाय जे बक्टाराव थायो बयबो सिनायखागोन। हाय होनदो। बिथिं बिज'जालि गिदिरा आइनो ओंखाम जानोसै, गोथाव ना? गोथाव। दा आंबो जानोसै। आरो दङ सानै बिज'जालि, आं सिनाखि खालामनो होनसै नोंथांमोननो। बिथिं 2 नाम्बार बिज'जालि एकदम आब'मोनखौनो जों डिस्टार्ब होबाय थायो फैनानै, एकदम जा गोथाव गोथाव संनो रोंगौ एकदम। बे जाबाय 3 नाम्बार बिज'जालि। मोसौ थुखैनाय दिनै एक्चुअलि मोसौ थुखैनाय बैसागुमोन, थेवबो दिनैनो फैबाय गोखा गोखै जानायनि। ओमफ्राय दा ओंखाम जानोसै, बिराद ओंखामखौ जाग्रोनोसै, ओमफ्राय दसे उनाव लोगो मोनफिनसै। बा गोथाव जादों बिराद, जाग्रोनोसै ना। तो दोस्तों आज एक्चुअली है गोरो बिहू असम में, बिहू से पहले दिन आज एक्चुअली गाय को नहलाते हैं। और बोरो गांव में बेसिकली हम लोग के यहाँ पे जो आई लोग का ट्रेडिशन है, मतलब मेरी मदर इन लोग का जो ट्रेडिशन है यहाँ ये है कि घर घर में सब लोग हर्ब्स के साथ चिकन बनाते हैं और पोर्क बनाते हैं, और राइस बियर होता है, हम लोग का ट्रेडिशन ही है। तो गांव में सभी लोग एक दूसरे के घर में जाते हैं, ट्राई करते हैं, सबके घर में टेस्ट करते हैं। तो हम लोग ने भी वही किया। तो अभी और एक घर फाइनल मेरी मम्मी की, मतलब मदर इन लोग का रिलेटिव भी है, तो वही जा रहे हैं। तो खाना वाना हम लोगों ने खा लिया है, लंच कर लिया है, लेकिन थोड़ा विज़िट दे के आते हैं। हम लोग के घर में भी बिहू का दिन है, तो आजकल तो हर कोई बिज़ी रहते हैं, तो ऐसे ही बिहू में ही हो, थोड़ा गेट टुगेदर जैसे भी होता है। तो आई होप आप लोग ब्लॉग एंजॉय कर रहे होंगे। ओमफ्राय लोगोफोर दा जों आरोबाव आइनिनो बिबथै जायो बेयाव फैदों। आबै आबौआथ' गैला, ओमफ्राय एक्टरनि माने नोंदानि बिमाय बिमादैमोन दङ, स' बिथांमोनखौ लोगो हमनो थांसै। बे जाबाय आदैनि बिहामजो उन्दै, जाखांबाय सबाय दाखुरा जाखांबाय, दा थांनोसै। नोंथांमोनखौ बैसागुनि गाहाम हामलायनायखौ गासिनोबो रायजो राजानो जासिहरबाय। गोजोन्थों। तो दोस्तों आज का ब्लॉग मैं यहीं पे एंड कर रही हूँ। तो अभी हम लोग घर ही वापस जा रहे हैं, क्योंकि शिवम ने पूरा कपड़ा गंदा कर लिया, और ऊपर से एनर्जी भी नहीं रहा कि शाम को कल्चरल प्रोग्राम देख के जाएंगे। तो नेक्स्ट टाइम, सो थैंक यू सो मच फॉर वाचिंग द वीडियो टिल द एंड। सो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै, मानोना शिवमाबो गोलैनानै जिखौ लेथ्रा खालामना लाबाय। ओमफ्राय जरासे लाबोदोंमोनबाबो माने एनार्जि गैला जे दिनैनि हरनि प्रग्रामखौ नायनो, बेबो मेंग्लिजोब्बाय। सो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। मोजां मोनदोंब्ला काइन्डलि लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।